नों ना सारना माबायदि मोनदों होनदारा अखा हादै जानाय जमा जानानै थाबाय आरो नै थिग अखा बार बारदों नालाय दिनै हराव नै मोखां सुखायाखै आं लोगोफोर सिखारदोंल' आरो माने नै सिला सिबखांनानै ब्रास लानानै दङ आइया ना सारबायानो मालाय नै दालां मानदो हा लोगोफोर सरायखार दालां आयौ गोलैलांबा गैलाहाय आंहा दालाङा लोगोफोर ओइ सासे सहैबाय मा मानसि बे आंखौ गालांस्राबाय मानसिलै आंखौ जि गालांखायो सिखालांनानै थिउ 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 दानहरलाय इथिं खुलुमबाय लोगोफोर नै फुंजान बारि नायनो फैलायबाय ओमफ्राय दिनै जोंहा न'आव थांसिगोन आरो सुटिया दिनैसिमल' ओमफ्राय गाबोन आरो खामानिनिफ्राय सुरु सासेया ओइ ना आं फाथै जाया नों जा ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो हादो है बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नै सासे माबा दाउ बासासो नागिरलायबाय नङालै दाउ बाहानि दाउ दंदां दाउदै दंदां मोनगोन नों बेयाव दाउ ओइ दाउआ रुंगलांबाय इयाव थादोंमोन नै आफामोनाव सफैलायबाय जोंहा नै आफामोनथिं ओरै बारिथिं थां जेबो नङा ओरै बारि सिनायनो नागिरदों नै बेनो आरो सासे दाख्लै बायनाय बारिया ओमफ्राय ओइ दंफांसिम मोना होनदों ओइथिं ओमफ्राय ओइथिं एसे बेनो बेनिफ्राय सिम ओइ हलासिम आरो बेनो आरो बारिया सासे बायनाया नै जाना बिबोनाङा मेब्ला मा नाम मेब्ला बिराद सिरिदो बिलाइआ नांला ओइ नै खमा माबा दालाय लां नांला ओइ थांसै थाथ'हाय दे जेबो नङा आरो उनाव फैफिनगोन ना जोङो सिनायनायखाय बाम जालिया दाना राजाया रावजोंबो थाबायफानोनो हाबाय मानसिजों नालाय थिउ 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 थाबाय अबे एफा खनासेल' दानो सोरबा दानबाय बुरजा दाननांगौ नों फिसालाया गाबना होनानै खारलांनांदों खमलाया थायदोंमोन ना थायाखैमोन बे खमलाया थायगोन बेखौ दोनगोन आं दानफैया नलबाबो जानांगौ खमायाना दालाय एसे गोराखौ हर आरो आं सिनाया ओइ खमा दालाय लांनो नागिरदां बायनाबो मोनजाया मानाबो मोनजाया गायाबो माथो ना लोगोफोर आंनावसो बोखारना गारगोन बे मानसिया ओइ गोजाननिफ्राय दानहर नङाबा जोजागोनबो ओइ नै ओइखौनो माबाबाय आं दालायखौ ओरै थांनाय एसे बायस'नाया होयो जिया दे नां ओइ गुदिथि एसे गुदिथि बैखौ दानखाना लाग्रोबाय बिलाइ मोनसेया नै बिलाइ गांलाब मोनसेया नङाबा जोगोन नङालै बिथिंनाबो बिथिंखौबो बाजोजागोन दे जोबथायाव दानखादो दानखा खमा दानग्राया जाना जोजानो गिनाय नालाय गाहा न'आव थानानै आंहाथ' गोजानाव थांबावगोनसो दे खेनसेबो जोजाफेराखै नामा जोजाफेरबाय नोङो दालाय मोनसेयानो जागोन ना ओइ मोनसेया बै नै दालाया जोआ दा ओइ मोनसे ओइ जायोना नोङो जाबाय गोथौथिसो दोनहरबाय बे मानसिया खारलांबाय माथो गोथौथिंसो एसां नाङा र' थाङो दा ओरैनोबाबो दालायखौ दा बिलाइआ ओइ गदायबो मोनजादों नो दाख्लै आइया खमा बिबारजों अनला होनना खिन्थाहरदों आंनो ओंखायनोथ' माथो जायो है फ्राय मोनजाफेराखै आं जोयो बासा बिदि दांलाबाय नङा बेबो जोयो देन्थायाबो माथो दांनांगौ थगालाबायाखायो जाखाया बे दैमा नायला दसे दैमा नाय दैमा नायना फैग्रोनो बेखौ बेयावनो दोनथ'ना ओमफ्राय दैमा नायनोसै ओइयाव दैमाया जि स्राय स्राय बोहैनाय दङ दे बेखौ दानथ'ना होनो ओंखारना दांगौ
दान मोजाङै दान दा नों गेदेरफ्रा लांनो नागिरनायसो नङालाय बे बाराबा नों उनथाथ' र' दामुन्थियानि भिडिअ'नि खायो किकक जिबौ दङ थैखंसाब किकक जिबौ दङ थैखंसाब होनो जाम्बिलाय साब ना मा साब दङ नै जों दायो दैमा स्राय स्राय बोहैनायाव थांगोन लोगोफोर नायनो हागोन नोंसोरो जाखाया अन्थाइ स्राय स्राय दैमा स्राय दै स्राय स्राय बोहैनाय लामायाव दंफां बायथेना थाबाय नै सासे दानगासिनोथ' थ' हाब बिथिंनो दाख्लै माइजों आंजों हाब सोरजों थांदोंमोन जों आब'जों आंजों हाबदों आयौ नांथाबाय ओइ नैबे माबाया माहाय फाथै बायदिया बिन्दां सिमफ्रि ना माफ्रिया ओइ आयौ मालाय जि गोजान सहैखालायबाय दा नै दिंखिया बारिथार लाखै मानो नोंलाय एफा बन दङ नै नायलाय इयाव बेबो जाहोन नामा आंथ' सिनायानो बाराखौनो बारिखौनो आयौ नै जाहाना लबार दखान लबार बारिया नै सासेया गायदोंमोन बारा बुरजायानो गायासै बियो बारा मोनासै ने खेनसे माथो हरगासेयाव 3,000 मोनदों होनदोंमोन आइया जाहानि लबार बारिया दैया जि स्राय स्राय ओइ दैया देरदोंसो नामाहाय अखा बारा फैनायखाय नायलाय बनसो नागिरबाय नायलाय आंखौ बेरायनो लाबोनाया मा मानसि बियो होननानैसो ओमफ्राय नों इमान गोलावखौ बिदि लांनो हायो दानस' हा दानस' नैनो दैया नैयावनो खाथियावनो मोनबाय आरो नै ससे थांबानो मोनबाय नैयावनो ओंखाम संनांगौ हा मानसि थायाबा मोजां नुयो नामा नै दैया लोगोफोर जि मोजांखा ओइ देरदोंहाय दाख्लैनि बायदि अन्थाइ नुवाखै दे बोलो गोरा दानस' दिनैनिफ्राय गैला जोङो हारसाबारि सावथालबारियाव बांगालबारियाव थांसै आं गोराथ' आरो बे मा लबानि दालायसो दां ओइ दिरुं नागिर बेन्दों गोरायाहाय बेन्दों गोराफोर आंनिसो जालायबाय दैयाबो ज'आनो बे ज'नाय नङाना हारसिं सुबाय बायनो हायो आङो ओइ दाख्लै राननायमोनहाय जि मोजां नुदोंमोन मालाय अन्थाइ स्राय स्रायनो दिनै दै जास्राबाय मालाय ओमफ्राय आं दुद्रु थांबालाय गोलैबासो नै जोंना ओइ सारनाङा गावखौनो थुखैगोनलां दा आरे ओइथिं लामा दङ ने मानसि थांबाय थादों इथिं लामा आरो नै इथिंबो न' दङ इनो दै सेर सेर औवाबारि गयबारि
आरो दैसा दुगैनोबो मोजां आरो बासन बाथ्रा सुनोबो मोजां जायो आरो नै दैयावनो दुगैफैयोमोन जोङो सिगां एकदम इथिं खुरखानो इथिं गोथौ जानायखाय गैला फैनो हाला दैज्लाङाव गिदिर जायोना बेखायो दैज्लाङाव बिथिंबो बारनो हाया जायो आरो इथिंबो दैसा दङ इथिंबो दैसा ओरैबो दैसा दैयालाय मोजांसै मानि नै हाथाय उरां लोगोफोरनो सिखारनाल'सो फैदोंमोन नालाय दै नायनो फैथारबाय आं नोंथांमोननो देखायनो थाखाय जि बादुलि बेयो 7:30 सिखारो नंखाया दासो ब्रास होदो थगायदों माबा आङो जों थाबा एसे गोबावानो जायो बिसिना सानिफ्रायनो माबा भिडिअ लानोथ' होननानै एकदम फोजाबाय थादों नंथारा नोंगौ एकदम खमा बिफां दाननो दा खमा बिफांखौबा हौवाजों लांजागोन ना लांजाया आखायाव जोबा फिनजाव गारलांनोसै लामायावहाय जोंहा बिजावजालि सानैजों बिराद धेमालि खालामो लोगोफोर रावबो जेबो साननाङा इन्टारेस्टनि ओरैनोसो जाद नायदावलायो आरो जोङो सानैजों जे मोजां फैदोंना नै स्रायनो अन्थाइ बिलाइ आंहा बिदिनो इयाव न' लुफैबा अन्थाइखौ बिनिखौनो बुरफैगोन आं सिंनिया गुफुर जायो सानिया इदि माराम आंखौ केमेरामेन मोनदों नामालै नोङो बायना दोनखानाय बायदि मोननाय फैसा दे ना ओरैनोसो होनदोंलै नो देलै दे जि मोखां सुदों एसे खना साफा खालामदों wah asla wah aslana लोगोफोर डेन्जार नुखादों दा हिट मैखि लेले आंजों दा गेले होननाया दङ दे ini खाराखै मैखिया गन्थं बिजौआव दं ओइनै खासोदों लोगोफोर ओइनै खानोबा रोङाखै जादोंबा जायाखै जादोंब्रा है गुसुथार थांसिगोन दिनै लोगो मोननाय नंला ओइ फैगोन बोसोरावसो लोगो मोनसिगोन बैसागुआवहाय फैगोन ना हासबेन्डजोंबा लाबोफाजाया बेवाइफोरजोंबा बेवाइफ्राबो लाबोगोन ना लाबोआ जोंनि क'क्राझाराव ना दे मोजां ला थिखोनो हागोन ना आयौ आंखौसो रायहोगोनदांहाय आयै नै बेवाइफ्रा नुबा मा साननांगौ आंखौसो आंनि हिनजावखौ बिदि मावहोदोंसो होनना बुंगोनदां थांसै नांथादो नोङो माबायाव जेंसियाव मिनिथाव थोरसि सुलायबाय जोंहा नै फैनानै नै राजा मेवा जोंहा दासो सिखारदों हारसिंनो सिखारबोलायलायबाय बाहेरायाव सिखारना फैलायथारबाय बिफाजों उन्दुबाय दंमोन आरोबाव नै थोरसि सुगासिनो ओमफ्राय राजायालाय नै राजा गेदेरा राजा हाय होनलाय आयु उन्दुनोसो ओंखारबावदोंदां राजाया नालाय नै ओइ बाबायाबो उन्दुनो ओंखारदों नामा सानैबो उन्दुनो ओंखारबावदों नामालै नोंसोरलाय हा उन्दुनो ओंखारबावदो नोंसोरो बावनासो दं बेयो सोरना आंनिया साफायाखैनोबा मा खालामनो नोंलाय हाथाय हुनो दैया रानथाबथाब जालायबाय आरो दासो हाथाय होदो जानो खामानि मावखांनानै हाथाया माबा
दासो सिखारदों ने बाबाया ओइथिलाय ओइ नै आगैया साम'जों सबाय मैया हरनि ओंख्रिमोन लाइट गैया नै लोगोफोर ओंख्रिखौ बोरैबा नुदों आरो लाइट थाबा बरिया नुगौमोन जानोबो बिराद मोजां जादों जानोसै थांसै जोंहा दिनै नैसो साम'जों सबाय ने बे दालिसो नैबेसो साम'जों सबाया बिदि बेयो साम'जों सबाय आरोना गोजा जाना थाबाय मानो होनबा खारै होदों नालाय दै होफिनजागोनदां लाथा जाबाय माथो खारैखौ नांनायसो मोनदों आंहा ओमफ्राय दै दायो आमथा जादों मैया जाबाय जादोंमोन नैबे दालि आरो नै आंहाबो सा लोंसै आइ लोङा हा आइया आइमोननो मा ओइनि ओजोंथा हरदों फन सा लोंबाय जोंहा दासो आइमोना हाय नै जाबाय एसे लोंगासिनो दा मा मेथाइ जादों नोङो kata nyimpi kata nemki nyimpi jago raja sih malah hasil sih tinggal satu hari deh malah sih kuma bilang karena gitu hang senam dan jangan tuh kelas senam sama sesuatu साम'जों सबायजों ओमफ्राय आरो ना फ्राय आरो दायो ओंखाम जागासिनो जोङो साम'खौ हराव खनखुमाहैलायबावदोंसो रायजोनि गिनानै सिरि सिरि हराव माबानानै थायो नालाय नुयो नालाय टर्चजों नागिरनानै माबादों आरो जोङो नै दायो आङो आफामोनखौ मान लागासिनो आरो राजाया बहाबा थांबाथाय जि गाबो जोंहा गानहोनाय जोमहोनायावनो गाबो आरोना गथ' मानसि नालाय बहाबा थांबाथाय बिराद दिगदार मोनो गेलेनो लुबैयो खारथिंनो लुबैयो आरो गाबगासिनोथार नै दायो आं गेदेरफोरखौ खुलुमगासिनो आरो न'नि गेदेरफोरखौ खिथानाय जायाखैमोन भिडिअआव दिनैसो ग्रोब ग्राब जादों नङाबा बहाबा थांनाय मानाय खामानियाव थांनाय सासे सेन्देल गोजौखौ गाननो होदोंमोन आरोना ओमफ्राय आं गाना जि गरमखा गथ' गोनां जों बिराद दिगदार मोनो ओंखायनो आं हावाइखौनो गानस्राबाय आरो नै दा नै लोगोफोर थांनो ओंखारबाय आरो नै सासे माबा थफ्ला थफ्लि खेवलाय बहनलाय खालामगासिनो जाब्लागासिनो थांथानसै लोगोफोर राजायाबो गाबलागासिनो गारि गाखोनो गाखोदावबाथाय आरो दहाय फुङाव थिखोदावबायना बिफाया गाखोदावबाथाय गाखोबाय थानो नागिरो राजाया ओंखारनो नागिरखाया आरो गारिनिफ्राय बोरैबा मोनलांखायो गाखोखाया गथायनाय बोरैबा मोनसे मोनलांखायो आं बेखौथ' गानहोनो बायो नै दायो सासे बेगखौ खागासिनो आरो बाइकआव नै लोगोफोर दायो ओंखारबोबाय आरो जों लोगोफोर
नै मोनफैबाय लोगोफोर दायो ओमफ्रायो नै आंनिया फुलबारिया जि हाग्रा बारि जाखाबाय सप्तासे थानायावनो लामा लामा बांद्राय साफायबोआसै आङो भिडिअखौ ओमफ्राय ससेल' होबाय आरो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय